खुलुमबाय लोगोफोर, दिनैबो राजखान्थिनिनो भिडिअ लानानै फैदों। गिबियावनो बुंग्रोनो नागिरदों, आं मालाबाबो वान साइडनि भिडिअ बानायनो फैयाखै। जोंनि गेजेराव गोबां राजखान्थिनि बुंनांगौ बाथ्रा दङ। बेनिनो मेन बाथ्रा बेखौ दिनै फोरमायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ बानायनानै लानानै फैलायबाय। आं गिबियावनो बुंनो नागिरो, आंनि जिथु साननाय जे सरकारा एबार फैबाय थानाय बिटिसि इलेकसन जोबखांनायनि उनाव जिथु रिजाल्ट फैगोन, बेयाव सोरखारा जुदि मोनसे सरखारजों मोनसे दोलोजों सरखार दानो हायाबा, बिजेपि आरो इउपिपिएलनिनो सोरखार जाफिनगोन, एलायन्स सोरखार। बेखौ आं हमदांनो हादों। आरो मानो होनोबा सिगाङावनो दाबो एमएलएयाव बिथांमोना एलायन्सै दङ आसामाव आरोना। दा दाबो दङ, दाबो जोबथ'वाखै। बेफोरबायदि जमा लोगो नांना थानायावनो बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाय जाखाबाय थायो, आन्डारस्टेन्डिंआ दङ। दाबो बिथांमोना बेजों बे नांलायलायनाय गैया। थ' बेयावनो बुजिखा, बिथांमोना जास्ट इलेकसनाव बाहागो लानायाव एक्सट्रा एक्सट्रा बाहागो लादों, खारनायाव एक्सट्रा एक्सट्रा खारदों। जायनो जेने सरखार सालायनो जिखिनि नांगौ, देरहानांगौ, बेखौ मोनो, एक्सट्राके सोरखार दागोन। बे मोनसे लामाखौ बा नोजोरखौ नायनानैसो बिथांमोना इलेकसनखौ गेलेगोन। खिन्थु बेनि गेजेरावनो जुदि बायसान्सआव जुदि लोगो लालायनानै सोरखार जुदि दानाय जायोबा, इउपिपिएल आरो बिजेपिनिनो सरखार जागोन। बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बुंहरनो नागिरदों जे नोंथांमोना इउपिपिएल आरो बिजेपि मालाबाबो बा बिपिएफ बिजेपि मालाबाबो नोंथांमोना नांलायनो नाङा, दावराव खालामलायनो नाङा, बेफोरबायदि आरो बाथ्राया। बेनिफ्राय बिजेपिजों जोंनि बर'फोरखौ थांनायखौ आं बुंहरनो नागिरदों जे लामाया जियानो खारथों, जोङो बायसान्सआव जुदि बिजेपिजों बिपिएफजों लोगो नांनानैनो सरखार दायाथों मानो, बा इउपिपिएलजों बिजेपिजों लोगो नांनानै सरखार दायाथों मानो, खिन्थु जोङो बिजेपिखौ बिबारखौ सुबिदा होनो नाङा आरोना। मानो होनबा बिथांमोना बोरैबा जुदि हारसिङै आवग्रिनो हायो, दखल खालामनो हायो जोंनि बिटिआरखौ, अब्ला एसे आलादा जायो आरोना। न' डाउट, जेनेबा बायथ' नोङो हाथारलाबा लोगो नांनानै सरखार दानांगौ जायोबा, उफाय गैयैयाव लोगो जाहैनाया बेलेग बाथ्रा। बेखौनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो होननानै भिडिअखौ बानायदोंमोन। बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।